हाग्रामा महिलानि थाखायनो बिपिएफ आरो इउपिपिएल गोरोबलायनाया फेलें जादों। जेबो खारन गैया गोरोबनो हायैनि बा बिपिएफ दोलोनि बयबो गिदिर गोलाव फ्राय जिल्लायानो लुबैयो, फ्राय लिडारानो लुबैयो आरो जनसाधारन इउपिपिएलनि रायजो राजा बा पार्टिनि मानसिफ्राबो लुबैदोंमोन, खिन्थु हाग्रामानि थाखाय बियो जाफुङा। हाग्रामा महिलानि थाखायनो इउपिपिएल आरो बिपिएफ गोरोबलायनो हायाखै। हाग्रामानि अहंखारनि थाखायनो बिटिसिनि सिमाङा जोबस्रांलांनो हागौ। हाग्रामानि बिदि अहंखारनि थाखाय हयथ' जोंनो बिटिसिनि राजनिति बा जोंनि सिमाङा सन्न बिसन्न जालांनो हागौ भबिष्यत। सम फैब्ला बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलोखौ नागारबावगोन। बेफोरनो जादों हितेश बसुमतारीनि गोख्रों राव। सोर दैदेनगिरिनि थाखाय इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै हान्जाया मानो गोरोबलायनो हायाखै बेखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां हितेश बसुमतारीया। बिथां हितेश बसुमतारीया बुंथिदों दि एरै गासैबो लुबैदोंमोन जे जोंनि गेजेराव गोरोबलायनाय रायज्लायनायनि गेजेरजों बिसायख'थिखौ गेलेनांगौ होनना, आरो बेयाव इउपिपिएल आरो बिपिएफ गोरोबलायनो हायैनि जेबो गेदेर जाहोन गैया। बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो इउपिपिएल दोलोनि रायजो राजाफोराबो खौसे जाजानो लुबैदोंमोन, नाथाय हाग्रामा महिलानि थाखायनो जाफुङासै। रायज्लायनायनि सिगाङावनो बेफोरबायदि कन्डिसन होलायनायखौ नायोब्ला बेवहाय हारिनि बाथ्रा गैलिया, गावबा गावनि लिडारशिपनि बाथ्राखौसो बांसिन गोसो होदों होनना बाथ्रा बुंथिदों बिथां हितेश बसुमतारीया। आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रामानि बेफोरबायदि अहंखारनि थाखाय बिटिसिनि राजखान्थि आरो जोंनि इयुना जोबस्रांलांनो हागौ। सम फैब्ला बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलोखौ नागारगोन आरो जानो गोनां बिसायख'थिया जोंनि थाखाय जोबोद सिरियास। बेवहाय हमथानो हायाब्ला आन्चलिक राजखान्थि दोलोफोरा रावबो थांनानै थानो हानाय नङा होनना बाथ्रा बुंथिदों बिथां हितेश बसुमतारीया। दानिया फैदो बिथाङा मा गोख्रों बाथ्रा बुंथिखो जों आबुङै खोनासंना लानि। मोनसे खोथा, दिनैनि दिनाव बिटिसि ओनसोलनि जिथु राजनैतिक परिस्थिति बेफोरखौ जोङो गभीरै सिन्था खालामदों, खारन बे आन्दलननिफ्राय जन्म मोननाय बिटिसि बिनि अस्तित्वआ भबिष्यतआव बेसे सुरक्षित। आन्दलन खालामबाय राजनैतिक क्षमतानि थाखाय, बा जों बेवहाय पलिटिकेल एन्जयमेन्ट, पलिटिकेल पावार बा जोंनि जिखिनि सिमां बेफोरखौ मावनायनि जिथु जौगानायनि डेभेलपमेन्टनि खामानिफोर बेफोरखौ मावनो थाखाय हयथ' दिनैनि दिनाव मोनसे फिसा क्षमता सिक्स सिडुल मोनदों। दा बेखौ हमथानानै लाखिनांगौआ जों बयनिबो दायित्वमोन, खारन आन्दलना ओरैनो सृष्टि जायाखै, खारन जों बहुद सिमां नुदों जे ओनसोलखौ बा जोंनि हारिखौ दानायनि, ओनसोलखौ जौगाहोनायनि, शिक्षा दीक्षा अर्थनैतिक जाहाथे मोनफ्रोमबो बिथिंजों जोङो दावगानो हायो, बेफोरनो जोंनि गुबै थांखिमोन। दा नुदों दिनैनि दिनाव जे जाथिनि गेजेराव बहुद राजनैतिक भाबै जों गावस्रालायनाय जाबाय। बिपिएफ इउपिपिएल आरो दिनैनि दिनाव गोदानै आरोबाव मोनसे दोलो जन्म जाबाय, मा होनदों एपिबि होननाय, अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड होननाय बे पार्टि जन्म जाबाय। दा बेफोरखौ बेथ' दाख्लैसो जन्म जादों एपिबिआ, खिन्थु मेजर भाबै बिपिएफ आरो इउपिपिएलआव बर'आ गावनानै दं। दा बे ओनसोलनि राजनितिखौ नेतृत्व होनांगौबा बर'फ्रानो होनांगौ,
खिन्थु जोङो आन्दलन खालामनानै दिनै जिखिनि मानसि सेक्रिफाइस बा जोङो सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों बे खमथाखौ मोनबाय खिन्थु खमथा मोननानै बे खमथाखौ दा हमथानो हाया नुदों आं खारन बेवहाय जोंनि जि जातीयताबादि आन्सलिक राजनैतिक दल बेखौ जोङो लाखिबाय थानो हागोन ना हाया ना बियो सोरनिबा खमथा बा सोरनिबा आखायाव थांसिगोन बेफोरबायदि बयबो बुंगोन बयबो साननो गोरों लेखा गोरों मानसिफ्रा बेखौ बुंदों नुदोंबो जोंनि बर्थमान अबस्थाया बिराद संकटजनक खारन सोरबा थार्ड पार्टिया बेखौ बेनिफिटखौ मोननो नागिरदों नेशनेल दल बिजेपिखौनो बुंबाय आं बेनि खेथ्रआवनो बुंबाय आं दा उदाहरन दं कार्बि आंलं डिमा हासाव बेफोरखौ गासैबो गोदोनि दिनाव एलायन्समोन दानि दिनाव सम्पुर्ण बिजेपि करन खालामनाय जाबाय बिटिसिआबो बिदि जानो नागिरदों ओंखायनो जों माने जोंनि उद्देश्यनिफ्राय माने मा होनो डाइभार्ट जानो नागिरबाय आरोखि नोंनि सिमां नुनाय बर' जाथि दानायनि बे ओनसोलनि अर्थनैतिक बा डेभेलपमेन्ट जौगानायनि जिथु उद्देश्य बेफोर बिदिनो गोदोनि बायदि गतानुगति बिदिनो सोलिलांबाय थागोन मावनो हानाय नङा दा बेफोरनि खारनाव जों लुबैदोंमोन जे जोंनि गेजेराव गोरोबलायनाय रायलायनायनि गेजेरजों जाहाथे सिट बुजियानो जा नायबा माने मोनसे बुजिनि गेजेरजों बिसायख'थिखौ गेलेनांगौ बेवहाय जेबो गोरोबलायनो हायैनि मेजर इस्युसफोर जेबो गैया जेबो खारन गैया गोरोबनो हायैनि खारन बेवहाय बहुत टाइम रायलायनाय जादों रायलायनाया बहुत 3 टाइम्स माने 3 राउन्ड्स रायलायनाय जाबायमोन खिन्थु भुल बुजिनि गेजेरजों बे रायलायनाया साक्सेस जायाखिसै दा बेफोर खोथाखौ जों बयबो लुबैदोंमोन बा बिपिएफ दोलोनि बयबो गिदिर गोलाव फ्राय जिल्लायानो लुबैयो फ्राय लिडारानो लुबैयो आरो जनसाधारन इउपिपिएलनि रायजो राजा बा पार्टिनि मानसिफ्राबो लुबैदोंमोन खिन्थु हाग्रामानि थाखाय बियो जाफुङाखिसै रायलायनायनि सिगाङावनो बेफोरबायदि कन्डिसन होलायनाय जादों जेरावनोखि गावसिब हिसाबै बिटिसिआव थाबाय थानो मोननांगौ बेखौ नायोब्लाथ' खमथा केन्द्रिकसो जाहैबाय खमथा केन्द्रिक खौसेथिनि बाथ्रायाव खारन खौसेथि जाथिनि देशनि खोथा गैला बेवहाय माने गावबागाव पलिटिकेल लाबालाब बा हयथ' दा लिडारशिपनि खोथाखौसो बांसिन गुरुत्त होदों बेफोर खारनाव जों असन्तुष्ट जादों बा जोंनि बयबो नेताफ्रानो असन्तुष्ट जादों हाग्रामानि बिदि अहंकारनि थाखाय हयथ' जोङो बिटिसिनि राजनिति बा जोंनि सिमाङा सन्न बिसन्न जालांनो हागौ भबिष्यत बेखौ साननानै जोङो दिनै हयथ' बिटिसिआव मोनसे खौसे खालामनांगौबा हयथ' मोनसे नङा मोनसे सेस जानांगोन खुगाजों बुंनानै जाला बियो बेखौ माने एक्सननि गेजेरजों लानांगोन जों बेफोरबायदि खोथाफोरखौनो दिनै आंल' नङा आरो बहुद जन दंबावो बहुद जन दं बिथांमोनहाबो दल एंगारगोन मोनसे समाव बै सम फैबा हयथ' लासैनो बे दलखौ हगारगोन खारन बेयाव खौसेथिनि आबयसक आरो बे 2025नि बिसायख'थिया जोंनि थाखाय बहुद सिरियास बे इलेक्सना
बहुत सिरियास बेवहाय हमथानो हायाब्ला भबिष्यताव बे आन्सलिक राजनिति दला रावबो थांनानै थानो हानाय नङा बिटिसिखौ हमथानो हायाबाथ' बिधान सभा 26खौबो लाखिनो हानाय नङा बिधान सभायाव गुरुत्व मोनहैनाय नङा हेला नों मा मावहैगोन भबिष्यताव नोङो ओरैनो खुगाजों बा दिसपुरिया बे सरकारनिफ्राय जेबो मोना नों केबल नोङो राजनैतिक सक्तिनि थाखायसो बेफोरखौ आदाय खालामनो हायो गतिके ज' जानाया अत्यन्त जरुरि ओंखायनो जोङो रायलायनानै दानि गभर्नमेन्ट प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL दोलोनि खौनो जोङो जिहेतु रुलिंआव दं सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट क'आलिसन दं बिटिसिआव क'आलिसन दं बेफोर भबिष्यतखौ नायनानै जोङो बिटिसिनि 2025 इलेक्सनखौ देरहानांगौनि थाखाय बेवहाय जोङो आन्सलिक दलखौ गोख्रों खालामनांगौ बे खोथाखौ लानानै जोङो UPPL दोलोआव जइन जाफैदों